सोरबाया आसि दानस'ना लागोननो, आखाइ हास'ना लागोननो, सोरबाया सोरनिबा गारि साखा मटराव फैनानै गावखौ फोथैना लागोननो, नंगौना सेस जाजोबगोन बिसोरो। आं माखासे मुं लानो लुगैयो, प्रकाश नार्जारिमोन बायदि, माबा पि थांखिमोन बायदि, बिटिआर इनफ'मोन बायदि। ओंखायनो बेफोरबायदि नंखाय बांखाय माबा अखा हानाया सावनांनाय माबा माबि बेफोरबायदि हुदा जोंनाव गैया। लार्जेस्ट मेजरिटि नांगौनिबो बारा देरहादों। बेफोरखौ दिनै नोंसोरो नुनानैबो खोनानानैबो आरो माखौथो रोनावबाय थादों। दिनै UPPL जेननाय माने एबसुआ जेननाय। खुलुमबाय रायजोफोर, हेल' एसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। मा जागासिनो दं एक्चुअलि? शपथ ग्रहण स्वेरिं इन सेरेमनिया जोबनाया दिनै साननैल'सो जाबाय आरो जे दिनखालि स्वेरिं सेरेमनि जादोंमोन, शपथ ग्रहण जे लादोंमोन, अथ टेकिं सेरेमनि जे जादोंमोन, बै दिनखालि अखा जुब जुब हानायजोंहाय कारिगावआव बे जिथु फ्लेक्स बेनारनि मोनसे गेट दङमोन, बे अखाजों गिसिखानानै जेनेबा बार बारनायजों गोग्लैबाय। मा जाखो बे गोग्लैनायजों? पइन्ट गैयै बेसलेस टपिकखौ लानानै इस्यु गैयै बाथ्राफोरखौ इस्यु खालामनानै गोदाव सोराव बुंथिंलाबायनानै बे मा फोरमान होदों? माने बिथांमोनाव दिनै खुनु माने एमसानो गैला। अपोज खालामनायनिबो माबा मोनसे जाहोन थानांगौ, मोनसे भेलिड रिजन थानांगौ। नंखाय बांखाय माबा बे फ्लेक्स गेट गोलैनायानो माबा गोसो गैयानो, अखा हानायाबो माने गोजौनिफ्राय माने बाजादों जाहैबाय। दा बेफोरखौ लानानै जुदि राजनिति खालामोब्ला माबे सान्थौनि राजखान्थिगिरि जोनोम होदों UPPL हान्जाया? दिनै खायसेखौ जों नुदों, मालाय जेरै हागौ ओरै सुबिदा लानो थाखाय दिनै सोर माबे पार्टियाव दङमोन बेफोरखौ सिरि सिरि मालाय आन्दो आन्दो खारखोमागासिनो। बेफोरखौ हमथा UPPL हायोबा। दिनै UPPL हान्जानिफ्राय गोबां भटार्सफ्रा दिनै थांखागोन। बेनिखायनो बै पइन्टलेस बेसलेस इस्यु खालामनानै रायजोफोरनि सिगाङाव फोरमायबाय थानाया नोंथांमोना निजेखौसो जाम्बानि परिचय होनानै लादों। अरुणदया बिटिसिआव गैलानो। सोर जाम्बा फाग्लानि राव जाखो बे? बिटिसिआ गोदान गभर्नमेन्ट फर्म जानायखाय दिनै अरुणदयखौ अफिसियेल खामानिया जासान्दि बिटिसिनिखौ दोनथ'दों आरो बावैसो अलरेडि एनाउन्स खालामलांखाबाय 6 लाख बेनिफिसियारिसफ्रा अरुणदयनि बेनिफिटखौ मोननो थांगासिनो दं। दा बेहाय गोदान गभर्नमेन्टआ बेनि फारसे नायबिजिरगोन, बेनि थाखाय बेखौ दोनथ'नायसो जादों। बिराद जाम्बा। बे जाम्बानि थाखायनोथ' दिनै बेफोरबायदि मेन्डेटआ रायजो राजाफ्रा होनो गोनां जाबाय। नोंथांमोना लाजिनांगौ। दिनै मोनसे समाव BPF हान्जाखौ सिनसाब गैयि, नामाबो थानाय नङा ओरै होननानै बुंदोंमोन। दिनै UPPLआ आंनि साननायाव नैबे 6 मासावनो थेर बेथेर जालांबावसिगोनसो। भिजनारि मिशनारि लिडारफ्रा बहा थांखो? नोंथांमोन बायदि माखासे इनफ्लुएन्सारफोरानो जाम्बा जाम्बा फोसावलाबायनानै नङिखौबो नंगौ होननानै एकदम 100% एसुरेन्स होदलाबायनानै दिनै पार्टिखौ मोनसे खैफोद जेंनायाव लाबोनानै दोनफैबाय। दा बेफोरबायदि जागासिनो दङ। आरो 16था डिपार्टमेन्टखौबो लानानै खायसेया बेखौबो माने कन्ट्रोभार्सि टपिक मोनसे बानायनो नागिरबाय थादों। ओरैबायदि आइटि सेलनि ना मानि ना मा मिथिया इन्डिभिजुवेलबो माने गोदाव सोराव आबुल थाबुल बायदिसिना बाथ्राफोरखौहाय फोसावदिंलाबायदों। जुदि बेफोरबायदि जोंबायदि माखासे खालामनांगौब्ला अनेकथा दङ। सोरबाया आसि दानस'ना लागोननो, आखाइ हास'ना लागोननो, सोरबाया सोरनिबा गारि साखा मटराव फैनानै गावखौ फोथैना लागोननो, माबा बेदर गोसोम बेदर गेसाव बायदिसिना। सोरबा खन्थाइ आवरायलायग्रा दैदेनगिरि दंमोन। दा बैफोर बाथ्राफोरखौ जोंबो कालेक्टिभलि मोनसे जुदि दामखावनांगौबा ना,
सेस जाजोबगोन बिसोरो। आं माखासे मुं लानो लुगैयो, प्रकाश नार्जारिमोन बायदि, माबा पि थांखिमोन बायदि, बिटिआर इनफ'मोन बायदि। मोखांखौ देखायनोसो लाजिनांगौ नोंथांमोना दिनै। 100% सियर मोजां जाखादों, मावगासिनो दं, माबा माबि होनसोदोंमोन। नोंथांमोना बेखौ क्लेरिफिकेसन खालाम, दिनै मानि थाखाय जेनखो। जेनसे जेननानैबो बुंबावसो थगाय थसि देरहादों होननानै। पाब्लिकफोरनाव सोंहैब्रा बोरैहाय देरहादों। पाब्लिकआ दिनै सोरखौ मोजां मोननानै भट होदों, बिथांमोना मा सेन्टिमेन्टजों दिनै बिपिएफखौ भट सापर्ट खालामदों। सिंगेल लार्जेस्ट मेजरिटि नांगौनिबो बारा देरहादों। बेफोरखौ दिनै नोंसोरो नुनानैबो खोनानानैबो आरो माखौथो रोनावबाय थादों। गैला, जोब्बाय, इउपिपिएलआ सेस। दिनै इउपिपिएल जेननाय माने एबसुआ जेननाय। दिनै माखासे बिथांमोननि आन्दोआव जाखुमानाय गाज्रि आखुफोरा दिनै सोराङाव फैगासिनो दङ। बेफोरखौ दिनै बुंनायाव लाजि मोनदों। गाबोन समफोर आरोबाव मोनसे बिग ब्रेकिं निउस फैनो थांगासिनो दं। ओंखायनो बुंदों, जों जुदि बे पस्टार बिसिनाय बायदि जोङो मोनसे इसु लाबोआ, बे पस्टार अखाजों गोग्लैनाय बायदि जोङो बिदि कन्टेन्ट लाबोआ, जानला मेनला पइन्टखौ लानानै कन्ट्रोभार्सि खालामा, भेलिड पइन्ट लानानै फैगोन, उइथ प्रुफ भेलिड रिजन नोंथांमोननो होगोन। ओंखायनो बेफोरबायदि नंखाय बांखाय माबा अखा हानाया सावनांनाय माबा माबि बेफोरबायदि हुदा जोंनाव गैया। खन्थाइ आवरायनानै सोरखौबा मानिबा माबा जौ फाग्ला माबा माबि बेबायदि बुंनाय जोंनाव हुदा गैया। जि मोगथाङाव दङ, जि नुदों, बैखौ जोङो बुंगोन, बेनि सायाव जोङो सावरायगोन, बेनि फारसे जों एनालाइज खालामगोन। मोजां जादों गाज्रि जादों जों बेनि फारसे बुंगोन। दिनै जों बुंबोबाय थादोंमोन बिपिएफआ 100% गभर्नमेन्ट फर्म खालामगोन, खालामबाय, आरो मानि थाखाय खालामगोन बेनिबो भेलिड रिजन जोङो होबोदोंमोन। बे लेखायै जों खामानि मावबोदोंमोन। मानि थाखाय जों दिनैनि समावहाय सिंगेल लार्जेस्ट मेजरिटिनि गोनांथि बेफोरखौ जोङो फोरमायदोंमोन रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। नाथाय सानैसो नोंथांमोन बायदिया जोंनि गेजेराव गुलाय गुजाय गुलुं गुजुं खालामबावनो नाजादों। लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन। बाय बाय।